Lama sana parang ni Jobanivlog to tam ko print ke sabar wa watch for ma jo ko wan nai mohla sana par dam gai in per los ko fresh de wasai lang manda hanin interesting kam ne chesta kalam lang pela se osu dugai dem pela se dugai ba आज खाली छे ya ko thanda mon lai na ma na bungno angna maba bela se osu no sunai जाखां लोंखां जो न' सुनाय जाखां लोंखांसो दुगैनाय होननाय आरोना खुनु टाइम टेबल गैया जिबननि सोरखियानो उल्थां फाल्थांसो गिदिंबाय थायो रायजोफोरखौ लानानैहाय मालायफ्रा फुङाव सिखारनानै गोथार निस्थार न' बां सुयोबा आंना बिदिनो आरोना माजे माजे सुयो आरो ओमफ्राय माजे माजे बिदिनो जायो जुनारफोर बेलासिनिसो उन्दुनो लेंगासिनो दङ नै उन्दै जादा आरोना सानायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनल' सानो थामोन मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय दान्दिसे फिसाजोखौ बुरखाय आखायनो हाबाफारि दङ सनाफोर मा खालामनो स' बेयाव ओंखारबोलायबाय नै जोङो साथामबो निलाला आरोना फिसालाय एसे आवगोल बे एरियाथिं फैबाथाय जा गुफुरखौ बारासिन नुयो आरो मा होनो मानसिखौ बुसिनाय नुयो मोजां नङा बे एरिया आंनि थाखाय आरोना मानसिया ओमफ्राय निजा जानानै बुजोब्बाय ओमफ्राय जायगाखौ दाय होलाय नामा आङो नङा सनाफोर माने बुनायनाय नुसिनथारदों नालाय ओंखायनो बुंदां सासेयाबो दङ लिलाला बारिबो दङ लिलाला नायथि गाननानै ओंखारदों जि गुल दुम जोमलायनाय आरोना बारा गोजानाव नङा जुनारफोर सान्दुं एसे नांस्रांनायखाय बे फोथार लांदाङाव गसंबाय आङो बेयावनो फिसालाया ओमफ्राय बिमाखौ बिदि गेलेनो दे बिदि गेलेनो होननानै लेंबाय थाबाय आरोना माने बेडमिन्टन गेलेनो मानो होननानैहाय आं दाख्लैनो ब्लग्सआव बुंखादोंमोन बेडमिन्टन रेकेट बायखालिनो जे एबारना आंखौ लेंबाय थासिगोन होननानैहाय ओमफ्राय नै ओरै सासेयाबो आरोना ओरैबादि दिगदार बिमा बुरैया फिसालाजोंबो गेलेनांगौ फिसाजोंबो टाइम होनांगौ आरोना बिदिनो सोरनाबा बिमा बुरैना उफाय गैया बाबाबो आरोना नङाबा बिमाया लुखुर लाखार मावनानै दुगैखां लोबखां एसे खावबावसो जिरायनो लुगैदोंमोन आरोना बे लांदाङावहाय जिरायनो लानायावनो मालाय नै गावनोसो नांगौ जालायबाय नों बेडमिन्टनखौ बायबाथाय आरो नोङो गेलेनोथ' लोगो नांखागौ दा राहा गैया बिमायानो थांलाय फैलाय मानसिफ्रासो आंखौ नायलांनाय लांबाय आरोना सोर गांगुरगु दुबसिसि बेहाय नायथि गेलेनानै मा गेलेखो होननानैहाय स' आंबो जेबो बेलेग ड्रेस गानहैलायासै उसुबिदाबाबो बे जि गुलुं दुम जोमनानै जेरै दं ओरैनो एसे गेलेबाय आरो फिसाफ्राल' माने सन्थ'स जाथोंसै होननानैहाय ओमफ्राय मेङो ओमफ्राय मेंनाया आंबो सनाफोरनि अडियेन्सआ जोंना जाखांना नायगासिनो दं आरोना जोबथोक बिनि खुगायाव जानाय आदाराव थोब जों गेलेनो हागोन जोबथोक बिनि खुगानि आदारा खतम जाखांगासिनो दं जादों मिनि जागासिनो दंब्रा बिराद इन्ट्रेस्ट मोनदोंब्रा बे नुफेराखै नालाय गेलेनायखौ एसे गेलेनो रसनाफोर दसे गेलेखांनानै एबारना टारगेटसिम आवगायबाय जोङो साइकेल सालाय दे ओमफ्राय गारिखौ मोजाङै नाय जिं जिङाव सालाय बिफाया आरो सानफ्रामबो सोंबाय थायो साइकेल सालना सालायाखै आयै इसोर भगबाना आंनि खाथियाव फोथोगनांला बाबा आथिङावबो थाव फोनाखै इसिबां मोजां दुगैबाय खर'आव फोननानै मा जानो आथिङावबो फोननांगौ ना नायलाय मा जाखो आयु थैगोनहाय अयथासार गाज्रि बाल गथ'आ बियो खुनुरुखुमल' मानसियानो नै बेहायनो फैदोंमोनहाय दरजायानो खेवनो रोंला नामाथाय जोङो जाम्बि जाम्बिनो थिं थंबो गैला नामाथाय दाख्लै बेयावनो दङ होननाय खोनादोंमोन आरोना चकाचक न' गोदानाव रुम भारा गोदान नागिरनाय खेला रावखौबो नुहुरा ओंखायनो बायो आं रुम भारा नागिरनो जि मोजांखाहाय न'आ ओमफ्राय औ जागोन बोरो मालालाय लाबोहैयो थैथारगोनहाय बेजों आसा गैया मालसो लानो फैदों आं नै बेनाव माल लाथ'नो मालदारनाव मालाय पुलिस बिथां फैनायखाय मालदार जाथारदों नामा लाबो देखायलाय आयौ गैला थैबाय बिदि लानोसै बेलाय नामा खोरलपति सिन्था गैया मानो साफा जागोन सोरनि होनदों बाइकआसोनि मालाय बाइकबो आंना केमेरा दाम बारा नालाय खथ्थ' मोजां नुयो मानसिफोरखौ थांनो गाखोनो जाला हरै थोन साब्रैजों ज' एसे न' नागिरदों सनाफोर लालियापारा पार्टि फैदो फै अबेबा थाबा अबेबा फसायाबा ओरै उसुबिदाबा ओरै उसुबिदा फैसा होनानै थानो नालाय एसे उसुबिदानिफ्राय बारग'नानै थानो लुबैयो आरोना जेनेबा उसुबिदा गैयाबाबो बिदिनो फिसा उसुबिदा नङाबा रावबो न'फोरखौ सोलायखिया ओमफ्राय नायहैदोंमोन आरोना
मालिकानो गैया आरो मोनसेया नङा फिलाप गोगोम रुम नागिरोबा गोगोम दाम गारनानै थानांगोन दा बेखौनो सावरायदोंमोन जोङो बिमा फिसा सानैजोंहाय फैदो मासुना फैनानै घन' सासो बहायफैबाय आङो नै बेखिनि फिसालाजों एसे गेलेनाय एसे थाबायनानै थांनाय फैनायाव मेंगुलायबाय ना गुगु गागा नायदो गोथाव सासो लोंसैलाय सानै सुबुंना गाइखेर खथ' गोबावनि उनाव एसे बारनायनि खोथा ना सुनाफोर खुनु बेला एक्सारसाइस गैला बेलथाय बेलसि गैला खम गोबाव जाबाय आङो गेजेरावनो एसे नाजादोंमोन आङो एकदम बारायबाय थानाय खोमनानैहाय फिसाजोनि उल्थासारावनो बन्द' आरोना दिनैसो एसे बेडमिन्टन गेलेनानै सिं आखाइ आरि दसेनो साब्रबबाय नै आधा घन्टासोआवनो आरोना स' गेलेबाय थानो हायोबाथ' मोजां गेलेनायजों लोगोसे एक्सारसाइसजों लोगोसे डाइटिंआ इम्परटेन्ट डाइटिं नङाबा जेबो खामानि गैया आरोना स' मोननैखौबो आंना दा टटेलि बन्द' अब्लाबो फिसालाया गाबोनबो गेलेबावगोन मामि होन्दों नायनोसै र' एसे बागारनो हायोबा आंहाबो मोजां नङा होमबा ओंखाम जानो आरो हजम जाबावगोन सागखौनो होनानै लागोनसै सोनाफोर ओमफ्राय सोरबा साननो हागौ आंनि लोगोफोरा बिमामोना आगैमोना सोरनि थाखाय रुम नागिरलायखो होननानैहाय माथो आब'आ बे रुमाव फैनानै बावाखै होननानैहाय थ' सोरनि थाखाय रुम नागिरदों बेखौ जेब्ला मानसिया हाजिर जायो अब्ला खिथानाय जागोन आरो ने आगैमोन दा खिथाथ'ला बायला आङो नामफोरखौहा लाथ'बाय थानो लोगो आरोना ओमफ्राय जों सानैजों नायहैदों आरोना ओमफ्राय बिसोरखौ जोङो लेंदोंमोन आङो बाट बिसोर टाइम गैया मालाय एकदम दाबसेयावसो थांबावदों बिस्राबो आरो आलदा खामानि जोंफोरना बिदिनो गोबावजों खनसे पति परमेश्वरमोन फैयोबाथाय एसे अबेबा खामानिखौ मावखानानै लानो मोजां मोनो हारसिंथ' मावनो हायो खामानिफोरखौ खिन्थु अबेखौबा एसे बिथांमोनजों जयैनो मावोबा मोजां मोनो आरोना आरो अबेबा खामानियानो जयैनो मावथावथाव खामानिखा थ' बेनि थाखाय बिसोर दाबसे जायगायाव थांदों टाउनावबो थांदोंमोन बाखि आं न'निफ्राय ओंखारदों बिसोर टाउननिफ्राय फैदों आरोना खामानिया जों सानैनिबो दायथ'आ जों सानैनिबो आरोना ओंखायनो सानैबो जोङो रुमखौ नायनो थांदोंमोन बेल' नङा जों आलदा रुमबो नायहैदोंमोन भिडिअ लाबाय थानाय जायाखिसै आरोना नांथारनो गथ'फोरजों खेंख्रें गारि मटर आनलिमिटेड बे जायाखिसै ओमफ्राय बे एसे भिडिअ क्लिप लानाय न'आहाय दाखालिफोर थुले लिरनाय दंबाय थायोमोन जोंनि बिफा थानाय समावहाय ओमफ्राय मा होनो आं बिराद बोरैबा गिल्टिबो फिल खालामबाय आरो गोसोखौ गाज्रिबो मोनबाय मानो होनबा सानैसो आगैमोना आंखौ होनदोंमोन आब' न' भारा मोनोबा खबर ला होननानैहाय ओमफ्राय आं बे न'खौ खबर लाहैनो साननायानो बोरै थांनायानो जायाखै आरोना ओमफ्राय दा थांबाय नै न'आ बहुद गोबाव जाबाय फिलाबखा आङो दाखालै बिथिंजाय हाबबोनायावनो ओरैबायदि जादों नायबाय जि जोम फिसा फिसौ लामनाय नुखादों आरोना सोरबाफोर थाफैयोमोन खोमा अब्लासिमावबो टुलेट लिरनाय दङमोन ओमफ्राय दिनै थांबाय टुलेटबो गैला माबो गैला स' आं बे आगैमोनखौबो गोसोखांदोंमोन जुदि आङो रुमखौ एभेलेबेल मोजाङै जुदि मोनफ्लाङोबा दिन्थिनोसै होननानैहायथ' मोनाखै गैया आगैमोन आसपासाव मतलब आं मोनथिनाय रुम गैया आरोना थानोबो हागौ अबेबा आसपासावहाय थ' सोरबाफोर बिमामोन क'क्राझार नायफ्लांदोंबा सोरबा रुम भाराफोर दोनोबा आब'मोन आगैमोन मा सना आयौ कमेन्टआव खिथानानै दोननो नायबानो जाबाय जोंनावबो दङ होननानैहाय ओमफ्राय दङ होनबाबो दा कन्टेक्ट नाम्बारबो लाजाया होजाया ओमफ्राय अबे साइडआव एसे खिथानो हायोबा उमुक साइडआव होननानै खिथानायबानो जाबाय ओमफ्राय खिथानानै आं खबर लाहैनो हायो नांगौ जानानै फैदों दा आरो बे आगैमोनहाबो आंनो कमेन्टखौनो हरखोना हराथाय गाज्रि मोनबाय नामाथाय आंखौ आं मोनथिला आरोना जायफोर आगैमोन आंखौ स्कुलाव फर्म लानो थिनदोंमोन बे आगैमोनानो रुमनिबो खोथा बुंदोंमोन नालाय आरो जोंनियाबो खालि जाहां रुमाबो जायाखिसै माने थांथ'नाय नंलानो बिसोरबो माथो होनबावनो आरोना बेखिनियानो नै असान्थिखा गाइखेर लोंखांबाय मानो बाथा फैबावनांगौ नै बुंलायनोसै एसे दंबावो जासुलि थ' जाय आगैमोना आंखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन आब' रुम खबर ला बा मोनदोंबा खिन्था होननानै आगैमोन गाज्रि मोननो नांला माने बे नोंसिनि रिकुवेस्टखौ आङो हायाखिसै आरोना खालामनानै होनो गाज्रि मोननो नांला आरोना बिब'खौहाय माथो खालामनो टाइमाव दिनैबो लिल्लाला बिदिनो थांनायसो गैया आरोना बेथिंजाय गैया होननानै खोनाखाबाय दा अबेबा खनायावसो दंमोन नामा जों मोनथिला आरोना थ' रुमा नांगौ जानानै फैदों बिदिनो जों बायदिनो उसाबादाव थाग्रा मेला थायोना बिदिनि थाखाय माने नायलाय ओमफ्राय रुमफ्रा न' लुनानै दोनबानो रुमा फिलाप जाखायो आरोना टुलेटआव लिरनानै दोननांगौ अट'मेटिक ओमफ्राय आं सानो जायहा रुम खालि दङ जेनेबा भारा दोनग्रा बिसोरो टुलेट लिरनानै दोननांगौ
कन्टेक्ट नाम्बारखौ होनांगौ नङाबा कन्टेक्ट नाम्बारखौ होआबाबो गेटफ्राव लिरनानै दोनोबा बिराद इजि जायो आरोना जोंबायदि रुम नागिरग्राफोरनि थाखाय ओमफ्राय मा होनो दरजा बुयै बुयै दङना गैया सोंनांगौ बा गैयाबाथ' गैयासै खिन्थु दङबाबो नों दरजा बुयै बुयै सोंनांगौ जायो ओमफ्राय थुले लिरनानै थायोबा फुरा इजि आरो बेयाव दङ सिदा सिदि बे न'आवल' हाबनानै सोंहैनो हायो आरो स' फारि सोंलांनांगौ जायो बेखौथ' आङो बे जायनि थाखाय नागिरदों बेखौजोंथ' आं हाबफाखाला आं बाखाबायानो सिदा सिदि आं बेवहायल' बेखौ बुंदोंमोन नालाय आरो दाख्लै मोनसे दङमोन होननानै स' बेखौबो लेंहरबाय आंबो लेंहरबाय सानैजों हाबनानै नायहैनाय बेखिनिल' आरोना स' सोरबाफोर नायफ्रांदोंबा न' भाराफोर होयोबा मादैमोन आब'मोन बिनानावमोन गेटआव टुलेट फिसाबाबो लिरनानै दोन आरोना मोजां जायो जों बायदिनि थाखाय एसे बारा बुंफ्लांनाय बायदि मोनोब्ला माफ खालामबानो जाबाय आरोना मा नांगौ जानाय नोंहा सोंनानै ला मा लिरलायनांगौ टुलेट बेबायदि सानबाय बा गाज्रि मोननांला आरोना बाट आं सानो मालिकनि थाखायबो मोजां जेनेबा मालिकआबो भारा दोनगोन नालाय मोनथिजागोन ओमफ्राय आरो जोंबायदियाथ' जोंबायदि बुहुत मोजाङानो जाखाबाय बिनि थाखायसो आङो माने बेखिनिखौ खालामजानो लुबैयो आरोना बेखिनि ब्लगसखौ बानायबाय आङो मानो बानाया जानो सानसे सिगां ब्लग सोलिखौनो खथ' बिमा मोना आंहा खथ' नेदोंमोन बिमा आं नोंखौ सानसे नेदोंमोन मा नेदोंमोन दासो नुबाय होनलायलायनाय 80 बोसोर नुनाय बायदि मोनलायनाय थ' आं मानो ब्लगसखौ बानाया जानो जादा जाबाबो एसेबाबो आं माने बानायबाय आरोना सनाफोर जिहेथु नोंसोरजों ओंखारखाबायानो आङो एसेबाबो जाखिनि आंनि सनाफोरा नायलांनो मोजां मोनो नायलांबानो जाबाय आरोना आरो सोरबा बायदि धाइट बेखि माबा ब्लगस जायो नामा जेबो गैया बेयाव होनोबा बे मोनथिला थेवबाबो नायलांबानो जाबाय जोंना ब्लगसखौ आं दोनथ'नोसै बेखिनियानोमोन न' एसे नायहैबाय फिसाफोरजों एसे टाइम पास खालामबाय बिमा ब्रेन ब्लगसालाय आरो माथोबावना बेखौनो जायफोरा नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय